बोसोराव प्रमद बर' बिथां दैदेननायाव बिथांमोना मा खामानि मावदों जोंनि ओनसोलाव रायजो राजाफ्रा नुखाजोबबाय। यूनिवर्सिटी बानायबाय, मेडिकल कलेज बानायबाय, इंजीनियरिंग कलेज बानायबाय, CIT बानायबाय, मोनब्रै डिस्ट्रिक्ट बानायबाय बिथाङा। जोंनि प्रमद बर'आ खिथिदों मा मावदों बिथांमोना। आसलते जोंनि BPF राजनीति हान्जानि बेलायाव जों दुखु मोनदों जे जा बिथां काम्पा बरगयारी आगुनि डिपुटी चिफ बिथाङा BPF राजनीति हान्जाखौ एंगारनानै थांबाय। जों आसा खालामाखैमोन बिथाङा थांगोन होननानै आरो बिथाङा BPF राजनीति हान्जायाव थानानैनो इन्टारिम सरकार हिसाबै बोसोरनै थादों। ओमफ्राय इलेक्टेड मेम्बार हिसाबै डिपुटी चिफ जानानै बिथाङा 15 बोसोर सरकार सलायदों आरो बे BPF राजनीति हान्जायाव थानानैनो। बेखायनो जों मालाबा आसा खालामाखै बिथाङा BPF राजनीति हान्जानिफ्राय ओंखारलांगोन होननानै। बिथां ओंखारलांनायाव गोबाङैनो BPF राजनीति हान्जायाव एसेथ' खहा जादों निश्चय, जिहेतु सासे लिडारमोन बियो, मोजां स्पक्स पार्सनमोन, मोजां लिडारशिप लानो हायोमोन। BPF राजनीति हान्जानि थाखाय एसेब्लाबो खहा जानाया जों नुनो मोनदों, मिथिदों। अब्लाबो बिथाङा थांनायनि उनाव जोंनि BPF राजनीति हान्जाया जे माबा दुर्बल जागोन बे खोथा नङा। गोबां मानसिफोर दाबो BPF राजनीति हान्जायाव दं, नेतृत्व लानो हानाय अबस्थायाव दं आरो गोबां व्यक्तिफोर गुबुन गुबुन राजनीति हान्जानिफ्राय BPF राजनीति हान्जायाव फैगासिनो दङ। दा आंथ' बुंगोन BPF राजनीति हान्जाया जथेस्थ स्ट्रं आरो फैबाय थानाय जि बिसायख'थि बिनि थाखाय जों सम्पूर्ण प्रिपारेसन खालामबाय थादों आरो जोंथ' बुंबाय थादों जोङो सरकार दानो हागोन। आथिखालाव दा जि आं खोनायाखै अबयसे बिथाङा मा बुंदों, एकदम बिथां बुंनाय बायदि एकदम नंद्राया। जोंहा CWC मिटिं जायो, बेहाय बयखौबो बुंनो होनायनि बेबस्था जों खालामो। मालाबा अबयसे पार्टीनि हेड हिसाबै आफादगिरिया मालाबा डिसिजनखौ होनो गोनां जायो, बे सैथो खोथा। खिन्थु ओरैबायदि नङा जे सोरनिबा मतामत लायालाबानो गासैखौबो सिद्धान्त लायो, बे खोथा नङा। हयथ' माहाबा एसे भुल हयथ' बुजाबुजि जादों, बे जानो हागौ। किन्तु जोंबो जिहेतु दायो पार्टियावनो दं, जोंनि मतामतखौ जों शेयार खालामनो हायो आरो माने। दा बिथाङा मा साननानै बुंखो आं मिथिस' हाला। जायखिजाया मानो जोंनि BPF राजनीति हान्जाया दाबो गोख्रोङैनो दं आरो जिखुनु इलेक्सन फैबाय थानाय इलेक्सन बिसेस करि जों बिनि थाखाय प्रिपेयार जादों आरो जों एबाराव एबसलुट मेजरिटिखौ मोनगोन, जों BTC सरकार बानायनो हागोन आरो। गार्जेन गैयैथ' खोथा नङा, जोंहा आफादगिरियासो दंखायो, जों दं, जोंबोथ' नेतृत्व होबाय थादोंना। जोंनि सायाव फोथायनायखौ लाखिबानो जाबाय। सोरबा बेक्ति सार्थआव गावनि भबिष्यत राजनीतिक भबिष्यतखौ नायनानै सोरबा गुबुन राजनीति हान्जायाव थांनो हागौ। दिनैनि थाखाय भारतबर्षआव बेबायदि थांलाय फैलाया जाबाय थानायखौ जों नुगासिनो नुदों। थांलाय फैलाय खालामखायो, बिसायख'थि सफैब्ला बयबो सिन्था खालामो गावबा गावनि राजनीति भबिष्यतआ बबेयाव थायोब्ला सुरक्षित जागोन, बेखौ सिन्था खालामो आरो माने। दा जायफ्रा थांदों हयथ' बिथांमोना सिन्था खालामदों BPFआव थानानै बिथांमोना हयथ' भबिष्यत जानाय नंला, बेनिखाय गुबुन राजनीति हान्जायाव बिथांमोना बारस्लायदों, हयथ' बिदि जानो हागौ आरो। किन्तु BPF राजनीति हान्जाहै आं बुंगोन जोंनिया दाबो स्ट्रंहैनो दं, स्ट्रं लिडारशिप जोंनि दैदेनगिरिफ्रा होगासिनो दं। जोंनि रायजो राजाफ्रा जेबो निराश जानो दरखार गैया। जोङो BPF राजनीति हान्जा हिसाबै आंथ' बुंबाय जे बिसायख'थि फैयोब्ला जों मोजां माने माबा खालामनो हागोन आरो देरहासार जाखागोन। दिनैनि तारिखाव प्रमद बर' दैदेननाय जि सरकार, बे सरकारा जेबो खामानि मावनो हाखायाखै, रायजो राजाफ्रा दुखु मोनखाजोब्बाय। दा बेखायनो BPF राजनीति हान्जाखौनो बिकल्प हिसाबै रायजो राजाफ्रा सानखाबाय आरो माने। बेखायनो आं खावलायगोन नोंथांमोननि मिडियानि जुगेदि रायजो राजाफ्रा नार्भास गैया, जोंनि पार्टीनि दैदेनगिरि एबा मावथिफ्रा नार्भास जानो दरखार गैया। जोंनि BPF राजनीति हान्जाया सिगाङाव जेरै दं दाबो बिदिनो दं। आं बेखायनो बुंदों सोरबा लिडारा हयथ' थांनाया गिदिर बाथ्रा नङा। बे BPF राजनीति हान्जायाव थानानै हयथ' बेहा भबिष्यतखौ बिथाङा नुहुराखै। गावनि राजनीतिक लाभालाभनि थाखाय मालाबा बिदिनो बारस्लायबाय थायो राजनीतिक लिडारफ्रा, बेखौनो जों नुनो मोनबोदों। खिन्थु जोंहा BPF राजनीति हान्जानि सायावनो सम्पूर्ण फोथायनाय दं। जोंथ' BPF राजनीति हान्जायावनो दं, बेखायनो जोंनि पार्टी वर्कार रायजो राजा जेबो निराश जानो दरखार गैया। आं बुंदों जे BPF राजनीति हान्जाया सिगाङावबो 15 बोसोर सरकार सलायबाय, रायजो राजानि गांनाय उखैनाय
जोंनि ओनसोलाव जिफोर जौगानाय खामानि मावनांगौमोन जिफोर अनुस्थान प्रतिष्ठान लाबोनांगौमोन BPF राजनिति हान्जानि दैदेननायावनो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव लाबोनाय जादों आरो बेबायदिनो इयुननि समावबो जोङो जुदि रायजो राजाफ्रा जुदि जोंखौ आशीर्बाद खालामोब्ला सहाय खालामोब्ला बिदिनो खामानि जों मावबोगोन आरो जों आं खावलायगोन जोंनि पार्टी वर्कारफोरखौ जोंनि रायजो राजाफोरखौ नोंथांमोना नार्भास जानो नाङा बेखौथ' रायजो राजाफ्रा बिसार खालामगोन सोरनि दिनाव मा खामानि मावनाय जादों बेखौ रायजो राजा बिसार खालामगोन दिनै जुदि कम्पेयार जुदि खालामोब्ला बे 5 बोसोर थांनाय बे 5 बोसोराव प्रमद बर' बिथां दैदेननायाव बिथांमोना मा खामानि मावदों जोंनि ओनसोलाव रायजो राजाफ्रा नुखाजोब्बाय मोनसेबो बिथांमोना खामानि मावनो हायाखै इभेन बिटिआर रेकर्डनि जुगिदि जिफोर दफाफोर दङमोन बिथांमोना प्रमाण होदों बबे दफाखौ बिसोर खामानि मावफुंनो हाखो जेबोथ' हायाखै किन्तु हाग्रामा महिलारि सुक्ति खालामना लाबोनाय जितु बिटिसि सुक्ति बे सुक्तिनि जुगिदि जिखिनि मोनथाय जोंहा मोननो गोनां दंमोन बेखौथ' मावफुंजोबनो हाबाय इउनिभार्सिटि बानायबाय मेडिकेल कलेज बानायबाय इन्जिनियारिं कलेज बानायबाय CIT बानायबाय मोनब्रै डिस्ट्रिक्ट बानायबाय बिथाङा दिनै प्रमद बर'आ खिथिदों मा मावदों बिथांमोना दा बेखायनो रायजो राजाफ्रा बिसार खालामगोन सोर मावनो हादों सोर हायाखै गमामायैनो जों जिहेतु गावबो दङमोन सरकाराव बेखायनो जों एकदम रायजो राजानि समस्याखौ लानानै जोङो सावरायोमोन आरो बेबायदिनो जों मावबोदों मालाबा बिदि एन्टारटेनमेन्ट जों खालामाखै आरो माने किन्तु आथिखालाव जों दासो नुनो मोन्दों प्रमद बर' दैदेननायनि उनाव बिराद गिदिर बिथांमोना मिटिं खालामो जेबोथ' मावनो हायाखै बेबायदि बिसोरो दल दामनानै प्रसार खालामनानै माने रायजो राजाखौ थगायनो नागिरो किन्तु रायजो राजाफ्रा बुजिजोब्बाय दायो बिथांमोना मा मावनो हादों हायाखै किन्तु रायजो राजाफ्रा देग्लाय एबाराव किन्तु थगायजानाय नंलिया आरो माने बेथ' नंगौखौबा जोंथ' दा नुनो मोन्दों बिथांमोना माबा मोनसे बानायनायनि सोलाय बिथांमोना गावबागाव सार्थनि थाखायसो खामानि मावगासिनो दं थाखा फैसा खामायदों थिका मावदों रायजो राजानोथ' बिथांमोना जेबो होनो हायाखै आनखि रायजो राजानो सोंब्ला मिथिगोन जे सोरबा कम्बल गांसे मोन्दों नामा सोरबा आथुवा गांसे मोन्दों नामा बयबो बुंगोन हाग्रामा महिलानि दिनाव जों मोनोमोन मोनसेब्लाबो बुस्थु जों मोनोमोन किन्तु दिनै प्रमद बर' दैदेननाय सरकार जाखांनायनि उनाव जों जेबो मोनाखै ओरैनो रायजो राजाफ्रा बुंगोन दा बेनो प्रमान आरो माने बिथांमोना जे खामानि मावनो हायाखै रायजो राजानि गांनाय उखैनायखौ बिथांमोना जे सुफुंनो हायाखै बेनो प्रमान दा बेखायनो आंथ' बुंगोन रायजो राजाफ्रा बेनि थाखाय बिसार खालामगोन आरो इतिमধ্যे रायजो राजाफ्रा सिद्धान्त लाखाबाय जे प्रमद बर'खौ फोथायला बिनि सायाव माने फोथायनाया गैखाला जोङो एबाराव इलेक्सन फैयोब्ला BPF राजनिति हान्जानोनो होगोन आरो दिनैनि तारिखआव जोंहा हाग्रामा महिलारि बिथां बुंनाय बायदि 1 नम्बरावथ' BPF दं सेकेन्डआव दं BJP UPPL आ थार्डआव थागोन आरो माने खैथा मोनो नायबानो जाबाय ना इलेक्सननि उनाव प्रमद बर'आ जेसेबांखि दा बुंथों मानो बिथांमोना एकदम लास्टआव थागोन आरो